बिथां बिस्वजित दैमारी बिथाङा गावनि पार्सनेल पलिटिकेल इन्टारेस्टनि थाखाय सासे कन्स्टिटिउसननि मुरिबि जानानै बिटिसि आरो बिटिआर एकर्डफोरनि कुनु गुदि बिजौ सं दाननाय लायालासेनो मोननैसो बाथ्रा बुंथिलांदों। बिटिसिनि 35,84,000 भारतीय नागरिकनि सिगाङाव नंखाय बाथ्रा बुंबाय। बे नंखाय बाथ्रा बुंनायजों लोगोसे गावखौ थगायसुला बा मिसलिया होननानै बुंना लानायजों लोगोसे एसेबां गोजौ थाखोआव गोजौ मासियाव जिरायनाय सासे बर' लिडारानो जे कन्स्टिटिउसननि बिगोमायानो जुदि नंखाय बाथ्रा बुंनो हायोबा बर' हारिखौ थगायसुला हारि होननानै बिथांनि बुंनायनि गेजेरजों जों दिनै बुंजानायसिम सफैबाय। बे जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा आरो दुखुनांथाव बाथ्रा। लोगोफोर गरम बाथ्रा गरम खौरां नोंथांमोना भिडिअखौ नायलांदों आरो दिनै इउपिपिएलनिया बिजेपिखौ माबायदि रिप्लाइ होदों। बिस्वजित दैमारिया सासे थगायसुला बे बाथ्राखौ फेरेंगाया बुंदों आरो फेरेंगानि बुंनाया बेसे सैथो बेखौ नोंथांमोना जाज खालामदो, खोनासंलांदो। बेनि उनाव लाइक कमेन्ट खालामनो दाबाव आरोना। सोरबाफोर चेनेलाव फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होलांदो। भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर। नायलांदो। खुलुमबाय। गिबियाव जोंनि बर'लेण्ड हालामनि साफ्रोमबो बर' रिपर्टारफोरखौ आं जोंनि बिटिआर सरकारनि जानानै मानो गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि सरकारनि सासे सोद्रोमा जानानै थामहिनबा सरकारनि बुंथिगिरि बा स्पक्स पार्सन जानानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दाखालि सानथामनि सिगां जोंनि मानव गेदेर आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकारनि बिटिआर सरकारनि सायाव बुंथिनाय फंनैसो बाथ्राखौ लानानै आं खेंफोरथि होनो नागिरदों। खेंफोरथिया बेनो जे फार्स्टआव आं मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन। बर' हारिनि गेजेराव गिबि खेबनि थाखाय आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि थामहिनबा भारत संबिजितनि जौसिन मासियाव मासि लानो हानाय मानव गेदेर बिथां बिस्वजित दैमारी बिथाङा गावनि पार्सनेल पलिटिकेल इन्टारेस्टनि थाखाय सासे कन्स्टिटिउसननि मुरिबि जानानै बिटिसि आरो बिटिआर एकर्डफोरनि कुनु गुदि बिजौ सं दाननाय लायालासेनो मोननैसो बाथ्रा बुंथिलांदों। बेखौ लानानै आं दिनै सरकारनि सासे स्पक्स पार्सन हिसाबै खेंफोरथि होनो नागिरदों। गिबियावनो बिथाङा मोनसे बाथ्राखौ नंखाय बाथ्रा बुंदों जे सासे गोथार कन्स्टिटिउसननि संबिजिरनि सासे बिगोमा जानानै बिथाङा जा बाथ्राखौ दिनै बिटिसिनि 35,84,000 भारतीय नागरिकनि सिगाङाव नंखाय बाथ्रा बुंबाय। बे नंखाय बाथ्रा बुंनायजों लोगोसे गावखौ थगायसुला बा मिसलिया होननानै बुंना लानायजों लोगोसे एसेबां गोजौ थाखोआव गोजौ मासियाव जिरायनाय सासे बर' लिडारानो जे कन्स्टिटिउसननि बिगोमायानो जुदि नंखाय बाथ्रा बुंनो हायोबा बर' हारिखौ थगायसुला हारि होननानै बिथांनि बुंनायनि गेजेरजों जों दिनै बुंजानायसिम सौफैबाय। बे जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा आरो दुखुनांथाव बाथ्रा। बिथाङा मोनसे बाथ्राखौ होनदों जे बिटिसिआव बोसोरफ्रोमबो गभर्नमेन्ट अफ आसामा एस पार दा एकर्ड अफ 2003 जोंनो जाबायदि एसअपिडिनि गेजेरजों रांनि माबा फैयो बिबां फैयो बेखौ 800 कौटिनि जायगायाव 1000 कौटि हरो आरो बे 1000 कौटि हरनायनिखौ बिसोरो बाहायनो हायैनि जाहोनाव 200 कौटि 300 कौटिया स्टेट गभर्नमेन्टनिसिम गिदिंना थांफिनो बेखौनो मावख'नो हाया होननानै बुंदों। आं रायजो राजानि गेजेराव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौसो दिनै क्लियार मोनसे डेटा हकारै बाथ्रा बुंनो नागिरदों। सैथोआ सोर? कन्स्टिटिउसननि बिगोमा बिथां बिस्वजित दैमारिया सैथो ना मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएलनि बिटिआर सरकारा सैथो? बे बाथ्राखौ आं फकास खालामना होनो नागिरदों, क्लियार खालामना होनो नागिरदों जे 2020 मायथाइनि 15 डिसेम्बर खालि मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारा बा इउपिपिएल सरकारा गायसनजादों आरो बेनिनो 2020-21 मायथाइनि जोंनि जा एसअपिडि बाजेट बेयो 677 कौटि 78,10,000 रांमोन। बिथांनि बुंनाय बायदि 1000 नङा। 2021-22 मायथाइयाव जोंनि एसअपिडि फान्डआ 650 कौटि 3,61,000मोन। बिथांनि बुंनाय बायदि 1000 कौटि नङा। 2022-23 मायथाइ बायदियै मायथाइनि एसअपिडि फान्डआ जोंना बिटिआरनिया 722 कौटि
84,09,000,000 बिथांनि बुंनाय बायदि 1,000 कोटी नङा। 2023-24 मायथाइनि एसओपिडि बाजेटआव जोंनि स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय हरनाय राङा 800 कोटीमोन, बिथांनि बुंनाय बायदि रोजासे नङा। 2024-25 मायथाइ बायदियै जोंनि एसओपिडिनि फान्डआ 803 कोटी, बिथांनि बुंनाय बायदि रोजासे कोटी नङा। 2025-26 मायथाइनि एसओपिडि फान्डआ जोंना 843 कोटीमोन, बिथांनि बुंनाय बायदि जाय दा बे बोहैथि जोंनि फाइनेन्सियेल इयाराव सोलिगासिनो दङ। बे 25-26 मायथाइनि फाइनेन्सियेल इयारा रांबावजा बोसोरा 843 कोटी। बिथाङा जा बाथ्राखौ बुंदों 800नि जायगायाव रोजासे कोटी हरो, बिनिनो 200-300 कोटीखौ मावख'नो हायैनि थाखाय गिदिंथिंना थांफिनो होननानै आं बेखौ डाटानि सायाव बेस खालामनानैसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बे बाथ्राखौ स्पष्ट होनाय जादों। माब्लाबा जों एखदम 2 नाम्बाराव बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंबावदों, बिटिसिआव आयेन कानुन बानायनानै लानो रोङाखै, जायनि जाहोनाव सिस्टेमेटिकेलि जोंनि सरकारा सासन खालामनो रोङाखै। बिथाङा 4 बोसोर बारबाय स्पिकार जानाया आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव। बे 4 बोसोरनि गेजेराव जोङो गोबां आयेन बानायनानै स्टेट गभर्नमेन्टनिसिम हरबाय। बे आयेननि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन आयेन जों पास खालामनाया जादों दा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेन्ड एन्ड रेभिनिउ रेजुलेसन एप्लिकेशन एन्ड एमेन्डमेन्ट बिल 2024, जायखौ जोङो थांनाय 2/7/25 एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिंनि गेजेरजों बे माबाखौ जोङो हरनाय जादों, बा जों बेखौ प्रप'जालखौ हरनाय जादों एसेम्ब्लिनि गेजेरजों पास खालामनानै। दानिया कुइसना फैदों, जाय आयेननि दाराय बेवहाय लेन्ड एन्ड रेभिनिउबो मोनसे बाथ्रा हाबनानै फैदों, जाय आयेननि गेजेरजों दिनै बिटिसिनि हा हुनि बाथ्राखौ बेवहाय जोङो फोथांना लाखिनो थाखाय बा थारैनो सेफ खालामनानै लाखिनो थाखाय जों जा आयेनखौ बा बिलखौ पास खालामदों जोंनि काउन्सिला, दा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेन्ड एन्ड रेभिनिउ रेजुलेसन एप्लिकेशन एन्ड एमेन्डमेन्ट बिल 2024, बे बिलखौ दिनैसिम बिथां बुंथिगिरि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकार मानव गेरेट बिश्वजित दैमारिया बिटिसिआव बेफोरबायदि आयेना जाथों होननानै आसाम गभर्नमेन्टखौ प्रेसार होआखै बा नारसिनाखै। लोगोसे बे बुस्थुखौ जे केबिनेटआव पास खालामनानै गभर्नरनिसिम एप्रुभेल लानांगौ, बेनि खामानिखौ दिनैसिमबो सासे बर'नि फिसा जौसिन कनस्टिटिउसननि मासियाव जिरायनाय सासे दैदेनगिरिया बर' हालामनि जौगानायनि थाखाय खामानि मावाखै, बेखौसो आं बुंनो नागिरदों। आरो मोनसे बाथ्राखौ बुंबावनो नागिरदों बे बेलायावनो, बिथाङा जे एसेबां आयेन कानुननि बाथ्रा बुंदों, डिसिप्लिननि सिस्टेमनि बाथ्रा बुंदों, आरो बुंदों जे जोङो आयेन कानुन बानायना लानो रोङाखै, जायनि जाहोनाव जोङो बिटिसिखौ सिस्टेमेटिकेलि सालायनो हायाखै। बिथाङा जेब्ला बिपिएफआव दैदेनगिरि जानानै दङमोन, बे दैदेनगिरि जाना थानाय समाव 17 बोसोराव बिथांनि दैदेननायावनो, बिथांनि एडभाइसआवनो हाग्रामाया मोनसेल' आयेन पास खालामनो हादोंमोन, बे जादों बड'लेण्ड फान्ड रुल। 17 बोसोराव मोनसेल' आयेन खालामनो हादों, खुनु लेन्ड रुल खालामनो हाया, ल' बानायनो हायाखै, माबा माबि ल' बानायनो हायाखै। सिस्टेमखौ बिथांमोना 17 बोसोराव खालामनो हायाखै, खिन्थु जोङो सिस्टेमाव लांनो थाखाय बिटिसि सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिथांबायदि सासे बर' लिडारा संबिजिरनि जौसिन मासियाव जिरायनायावबो बर'नि सायाव जौगाथायखौ लानानै जा आयेन बानायदों बेखौ पास खालामनायाव बिथाङा मालाबाबो हेफाजाब होआखै। आं मोनसे बाथ्राखौ बुंनो होनो नागिरदों, जोंनियाव खोब मोनसे जोङो समस्या जाबाय थादों जे जोंनि बिटिसिनि एफिलियेट अथरिटिखौ लानानै, बे एफिलियेट अथरिटिनि सायाव जोंनि माखासे मानसिफोर, जाय मानसिफ्रा बिटिसिआव 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि बिएलटि एकर्डनि गेजेरजों जों जे माखासे मोनथायखौ मोननो हादों, बे मोनथायखौ मोनसेयावबो एफिलियेट अथरिटि गैयैनि थाखाय जोङो हानि मोनथायखौ खोमानो थांगासिनो दङ। जायनि जाहोनाव दिनै जोङो हमनानै ला सोरबा सासे मानसिया सिटा नामजारिनि गेजेरजों बेलेन ब्लकनि सिङावहाय जेनेबा हमनानै ला माबा खालामबाय, मा होनो, हाखौ नामजारि खालामबाय, नन ट्राइबेल मानसिया, नन प्रटेक्टेड कमिउनिटिया। एग्जाम्पल लाइक जोंनि कार्बन फेक्टरि,
हाग्रामानि दिनाव बिश्वजित दैमारि बिथांनि दैदेननायाव जोंनि चिरां जिल्लायाव धालिगाव मोनसे मा होनो कार्बन फेक्टरि बिथांमोना गायसननानै होदों। बे कार्बन फेक्टरिया कमप्लिटलि इनसाइड द बेलेन ब्लक। दा बे बेलेन ब्लकनि सिङाव नन प्रटेक्टेड कमिउनिटिया जे हाखौ लिज होनायनि खोथाखौ जों जेबो बुङामोन। लिज होनायमोनब्ला बेखौ कमप्लिटलि बिथांमोना मा होनो मियादि पाट्टा खालामना होनानै ट्रेन्सफार खालामना होनानै इन्डास्ट्रिखौ गायसनदों। दा बेखौ जोङो केन्सेलेसन जेब्ला खालामनो थाङो आसामाव मोनसे सिस्टेम दङ जे सार्कल अफिसारा समस्याखौ समाधान खालामनो हायाबा बियो थोंजोङै स्टेटनि माबानिसिम थाङो डिसिनिसिम थाङो। डिसिया हायाबा बिथांमोना बर्ड अफ रेभिनिउ होननाय मोनसे दङ जाय बर्ड अफ रेभिनिउआ एफिलेट अथरिटि। खिन्थु जोंहा बर्ड अफ रेभिनिउ गैया, लिगेल स्ट्रेंथ गैया, जायनि जाहोनाव जोंनिया सार्कल अफिसारा हायै समस्याखौ समाधान खालामनो थाखाय थोंजोङै जइन्ट सेक्रेटारि एबा सेक्रेटारि अफ लेन्ड एन्ड रेभिनिउसिम थाङो। खिन्थु जेब्ला जइन्ट सेक्रेटारि एबा सेक्रेटारि अफ लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआ बेखौ सल्युसन खालामनो हाया अब्ला जोंनिया बियो बर्ड अफ रेभिनिउ मोनसे थानांगौ जायो जोंनि काउन्सिलाव। खिन्थु बर्ड अफ रेभिनिउ जोङो दानो हायैनि थाखाय बे केसा दिनै बै जोंनि सापागुरिनि जे माबानि बेंटल बे गेटनि ओरैजायनि बे माबाया कार्बन फेक्टरिया दिनै सुप्रिम कर्टसिम थांनो गोनां जादों, जायखौ जोङो जोंनियावनो समाधान खालामनो हायोमोन। दा बेफोर आयेनखौ बिश्वजित दैमारिया 17 बोसोरनिख्रुइबो बांसिन BPF जों थानाय समाव मानो मावनो हादिया आरो मा जुक्तिजों बे खामानिखौ मावालासेनो बिथाङा दिनै पार्टी बारस्लायनानै गावनि माने पलिसि एडप्टजों व्यक्तिगत सार्थखौ पूरन खालामनो दिनै BTC एकर्ड आरो BTR एकर्डनि सिस्टेमनि बाथ्राखौ बुंदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो लासिंसिन बाथ्रा।